खुलुमबाय बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय आंनि बे मदनि ब्लग्सआव गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो लोगोफोर आसा खालायो नोंथांमोनहा दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर दिनै मानि सायाव भिडिअ जागोन होनबा लोगोफोर आंनि भिडिअआ जाहैबाय ओरैबायदि भिडिअ गरम बोथोर आं जिगिबाय आंनि जिउखौनो बाहा दोननो बाहा मानो जाथारबाय आङो जिगिसि गिसिसो थायो आङो आरो आंहा दिनै बिअ मिटिं दङ बे बिअ मिटिङाव थांनानै आंनि जिउआनो सफैफिनगोन ना सफैफिनला आङो रावबो थांलायलाया मिटिंखौनो आं जोबोद दुखु मोनबाय आरो दिक्खार नांबाय ओंखायनो बेबायदि जिगिसि अबस्थायाव दं आं बे जिगिसिजोंनो थांसै आरो लोगोफोर आरो आं भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिक्वेस्ट जाय दाबो आंनि बे मदनि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालाय आरो भिडिअआ माबायदि जादों अन्नानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लोगोफोर आरो आङो भिडिअखौ इडिट खालामनाया लेट जासिगोन गरमथार बोथोरानो गरम आफाखंफ्रानो फास्रायखामजोबलायबाय गासिबो थाबायनो हाला थाफ्लि थुफ्लि गोजा जाजोबलायबाय गासिबो मोसौ फेन्दा बायदि जाजोबलायथारबाय आरो मोनसे समाव आं बेरायनाय मोनसे भिडिअखौ आं आपल'ड होनो हायाखै बेखौनो लागाय लाथाय गराय गंथं ज' बुजाबलायना होगोन नोंथांमोनहा गाज्रि मोननाय नङा दे लोगोफोर आङो दा मा होननो मा मानो गरमनि थाखायनो दिक्खार नांनायजों आं बेबायदि जिगिसियाव थायो बेबायदि अबस्थायाव दङ आङो दा लोगोफोर दा थांबाय थानोसै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे आंनि बे भिडिअखौ नोंसोरबो आंजों नायफालांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिबा लेट्स गो दायोहाय मोनफैबाय नै ओरैहायनो ओरैथिंजाय जोंनि ओमफ्राय नै मानसियानो खम नै फैलायलाया जेनेरेल मिटिङावनो बिराद खम फैदों मानसिफ्रानो एखेबारेहाय आं खाथियाव थांनो र' माबायदि नै बायद'बो सफैबाय ओमफ्राय आङो बिअ मेट्रिक गखांबाय ओमफ्राय नै मा नुखो आङो नै दा सासे दखानदाराहाय गावसिनि दखान मोखाङाव थादोंना बे मोसौ सारोना ओमफ्राय फुरि हरदों नै खेबसेयाव गुरसे हरबाय खेबनै खेबथाम खेब्रै खेबबाजों गुरबा हरबाय ओमफ्राय जाखां दोमखां खुलुमबाय आरो मोसौखौहाय मोसौ सारोन जा गिदिरखा गब्लाब्ला नायनो मोजां दा जांगिलाखा नै लोगोफोर मोसौआ जा अखा हानानै बारहुंखा बारनानै नै आङो बिअ मिटिङाव थांनानै फैनानैहाय नायलाय देबजोब्बाय आंना फुलानै ओरैबायदिनो अखायानो फैस्लाम हालामनां मोनालायनो मानसि गालांनाय भिडिअ'थ' दिनै इडिट खालामनो हाला आं गाबोन फुङावसो बानायसै नै सेस अखानै फुजासालि माबायाबो देब दै जाजोब्बाय नै आरो हाबावबाय नै ओरै देमलायजोब्बाय आरो हाबावबाय ओमफ्राय ओरैहाय नै सेस जोंना नै सफारियाबो देमलायजोब्बाय नै आरो द्राम द्राम हाथारबाय नै फुल दावदैयाबो नै खम जारला नै ओरैबायदि हाखादों नै हौनै सिखाव बोराया दासो फैदों एखेबारे आं भिडिअखौ माबायदि फैस्लाबनो हालामोन आङो थांनाय समाव सान्दुं गोसा जाबाय जि थ्रिसना थाजोबलायबाय आंना जियानो जारला बारलानो अखायानो नागारासै बिराद कारेन्टबो गैबावला दा माबायदि अखा हानांगौ हाखोहाय बिफां गेमबायजोबलायलायबाय आंना लोगोफोर ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव जेब्ला बेरायहैयोना ओरैबायदि समायना रमायना जायगा बिफांफोरजों मिथिंगाफोरजों बुंफबलायनाय जायगा ना एखेबारे नै बिफां फिलाफ्रा ओरैबायदि नायनो समायना रमायनाखा फैनोनो बाथावखाना बेफोरबायदि बिफां नुयोबा जा मोजां मोनो आङो ओमफ्राय बियो आं खेबनायमोन ओमफ्राय नै बियो माबायदि आंखौ केमेरा खेबना होदों नायलांदो नै माबायदि उल्था खेबना होदों बे आरो बुंबाबो रागा जोङोना बारा बुंनो हायाना मानसिखौ ओरैबायदिखा मानसिया हले